Hey everyone, welcome back to another vlog. दिनै पार्कनिफ्रायसो नोंथांमोनखौ भिडिअ'आव बरायबाय आरो आं गुसुथार बिराद दिल्लीयाव गुसुआ दाबो जोबनो थाङाखै आं दिनै फुङावनो आरो एकदम सब न'नि खामानिफोरखौ मावनानै दिनै न' सब हुगारनानै जि आरि माबा माबि सुनानै दा एसे सान्दुं लानो थाखाय सान्दुं जोंनि न'आव सान्दुं गोलैयोना नोंथांमोना मिथियोना आरो मोनसे बे हलावल' गोलैयो ओंखायनो आं पार्कआव फैदों आरो एसे थाबायनोसैबो सान्दुंबो एसे लानोसै सायनोसै ओरैबाबो भिटामिन डि नांगौना जोंनि देहायाव मोदोमाव ओंखायनो सान्दुङाव एसे जिरायनो फैदों ओमफ्राय आरो बिदिनो आरो पार्कआव बेरायफैदों आरो सब मानसिफ्रा बेहाय जिरायगासिनो आंकोलफोरा सोरबा बैसो जानाय आबै आबौफ्रा फैनानै बेहाय आरो मानो होनबा बेहाय सब बिल्डिं गोजाना रावनिबो न'आव सान्दुं गोलैया ओंखायनो सबानो बेहायनो फैनानै बिदि सान्दुं थायनानै माबा माबि निउस पेपार फरायो माबा माबि खालामो आरो दा आं बेहायनो फैनानै आरो दा जिरायनानै आधा घन्टा 1 घन्टासो जिरायनानै थांनोसै आरो पार्कआव बिदिनो आरो थाबायनो फैया गोबाव सान जाबाय आरो दा गोजां बोथोर नालाय ओंखायनो बानायनानै आं एकदम फैनो बिल्डिंनि गाहायाव फैनो बोरैबा मोनो आरो बानानै आरो सानफ्रोमबो सान्दुङाबो फैयाना दिनै सान्दुं फैदों ओंखायनो एकदम फुङावनो आं थाब हासबेन्डआ थांनायनि अफिसाव थांनायनि उनाव न'नि खामानिफोरखौ फोजोबनानै एकदम दा फैदों आरो पार्कआव आंनि खानाया दासो कालारखौ एसे मोजां नुहांनाय बायदि मोनदों आरो आं गावनो बेलेग जेबो मिथिया आरो नोंथांमोना माबायदि नुदों इनो आं दा आवगायनिफ्राय एसे मोजां नुदों आरो जोहोलावथ' बुंदोंमोन ना दिल्ली आरो हारियानानि बुरैफोरबायदि नुदों बिदि होननानै बाट बिदिनो दा एसे मोजां नुहांदोंना एसे थाबायनोसै माने फाखोथाम थाबायनोसै बिनि उनाव फाखोब्रै थाबायनोसै बिनि उनाव एसे जिरायनानै माने बे चिकेन शपआव थांनांगौ जों जेब्लानिफ्राय बार्ड फ्लु जादोंना अब्लानिफ्रायनो 1 मान्थसो जाबायदां जों चिकेन जायाखैनो आरो बिदिनो सब भेज बा दावदै बिदिल' जागासिनो नाबो जायाखै गोबाव जाबाय दा ओंखायनो दिनै बे खनसेयावनो आरो फैगासेयावनो लानानै थांसै आरो लोगोफोर फाइनेलि आं नै जिरायनो जायगा मोनबाय फाखोथाम थाबायबाय बिनि उनाव एकदम जायगा गैयामोन आरो नुनाय आं जि जायगायाव सानफ्रोमबो नैबे माने सुलनानि खाथियाव नुदोंना नैबे सुलनानि खाथियाव आं जिरायफैयो बेहायनो सान्दुङा बारा गोलैयो आरो बेहाय सानै आंकोल आन्टिया जिरायगासिनोमोन दा बिसोर थांबाय ओंखायनो आं थाब बिसोर थांनाय लोगो लोगो आं जिरायफैबाय आरो नङाबा आरो सोरबा बेखौ नायगासिनो बे जायगाखौ जिरायफैनो जेबो गेरान्टि गैयाना ओंखायनो आं जिरायफैबाय आरो बेहाय जेनेबा पार्कआथ' गिदिर खिन्थु बाट जिरायनो जायगाया आरो बिदि चेयारफ्रा खम दङ आरो हायावबो जिरायनो हायाना सब बेनि बाला गोजा हाफ्राबो बेनि सब बाला गोजा ओंखायनो बिदि चेयार मोनबाथाय मोजां आरो दा आं जिरायफैदों दा एसे उनाव जिरायनानै दखानाव थांसिगोन आरो बे साननैसो आंना बारा मुडा मोजां नङामोन आरो नोंथांमोनखौथ' अलरेडि खोन्थादोंनो आरो वी आर एक्सपेक्टिं आवार फार्स्ट चाइल्ड दा आसा खालामो मोजाङै मोजां जाहाथे सब जायो थेवबाबो आरो गेजेर बिदि आरो हारसिं थानाय जायोना बेहाय जोहोलावथ' अफिसाव सानसे मानि थानाय जायो उइकेन्डआवसो सेटारडे एन्ड सानडेल' मोनो अफ बिदिनो आरो गेजेर आंना माइन्डआ बिराद अफ जायो आरो बोरैबा गाज्रि साननायफ्राबो फैयो मिथिया आरो मानसिफ्राथ' बे टाइमाव गाज्रि साननायफोर फैनाङा होनो बाट अट'मेटिकेलि माइन्डआव फैखायो बेखौथ' आं सानगोन होननानै बा गाज्रि सानगोन होननानै सानखाया आरो इमसनेलबो बारा जायो मिथिया आरो बेलेगफ्रा बिदि जायोना जाया बाट आंहा बे साननैसो बिराद देहाया बोरैबा जाना दङ आरो बिदि माइन्डफ्राबो मुडफ्राबो चेन्ज जाबाय थादों आसा खालामो थाब बेफोरो मोजां जायो आरो मोजाङैनो जोंनि माने जि जानो गोनां जोंनि गथ'आ मोजाङै मोजां जाहाथे हेल्दि जोनोम जायो बेखौनो आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबो आरो नोंथांमोनाबो जाहाथे बिनि थाखाय माने मोजां ब्लेसिंस होगोन बेखौनो जों आसा खालामो आरो दा एसे आं सान्दुं सायनोसै लोगोफोर एसे उनावसो थांसिगोन आरो लोगोफोर चिकेन शपआव थांगासिनो आरो दिनै फाइनेलि बेदर लायनोसै आफ्टार 1 मान्थ दाउ बेदरनि दखानाव मोनफैबाय इभारग्रीन मीट शॉप ये आप लोग ये क्या करते हो फेंकते हो ना ये सब क्या करते हैं फेंक देते हैं हाँ ये सब जाते हैं मतलब कुत्ते के लिए खरीद के लेके जाते हैं मैं वही सोचती थी पहले क्या करते हैं ये बेफोरखौ सैमाया जायोनो सैमाया
ओमफ्राय जायफोरनाव सैमा दङना बिसोरो लाङो आरो बेफोरखौ बायनानै लाङो ओमफ्राय सैमाखौ जाहैयो मीठा होगा ना मीठा होगा हाँ तो लेते हैं एक बॉक्स दे दो हाँ ट्राई करके देखते हैं ना आज पहली बार लोगोफोर आं स्ट्रबेरी लाबाय नै ट्राई खालामसै आरो दिनै फार्स्ट ओरैनो मीठा होगा ना स्ट्रबेरी मीठा होगा सीधा हाँ मैंने भैया से आज लिया पहली बार मतलब स्ट्रबेरी ट्राई करते हैं फार्स्ट टाइमनि थाखाय लाबाय आरो आं दाख्लैनिफ्रायनो नुनानै जानो लुगैगासिनोमोन आरो ओंखायनो लाबाय दिनै बे स्ट्रबेरीनि मोनामनाया बिराद माने मोजां ना बेनि मोनामनायखौ मोनबानो आं जानो लुगैयो आरो बाट फरेननि स्ट्रबेरीनिसाय जेनेबा जोंनि इण्डियानि स्ट्रबेरी आरोबाबो गोदैया खम जाखागोन बाट नायनोसै जानानै ना अब्लासो गम मोनगोन माबायदि ओरैनो लोगोफोर आं पपकर्नबो लाबाय लामायाव नुनानै ओरैनो बिदि साना माबा फानग्रा मोनो ओमफ्राय पपकर्न लानोसै आरो 20 रुपिसनि बेदर लाबाय ओमफ्राय 20 रुपिसनि पपकर्न लानोसै आरो गेजेर गेजेर बेफोरखौबो जानो लुगैयोना ओरैनो लोगोफोर आं दहाय लाबोदोंमोन ना स्ट्रबेरी गोदैयानो एसे आं दहाय थाइसे जाना नायदोंमोन एसे हाद्रि बाला बायदि दङ सना दोनसै एसे गिदिर गिदिरबो दङ ओमफ्राय बिदि टेक्लाक्ला फिसासाबो दङ फ्रेसथार आरो बारा एकदम मोनद्रायाखै मोजाङानो मोनदों आं जानानै बिराद गुसु लोगोफोर ओंखायनो आं एकदम स्वेटारनि टुपिखौ बिदि गानना लाबाय नै दा गोसो जाबानो जासिगोन आरो बेखौ दहायथ' आं थाइसे जादोंमोन ना आं दहाय थाइसे जाना नायदों गोदैखौनो मोन्दों आरो एफा गोदै नङाबाबो गोदै दङ आरो गोदै गैयाबो होनजाया आरो दा बेखौ दोनसै मोनाबिलिनि साहा लोंसै ओंखायनो साहा फुदुंगासिनो ओरैनो आं दा फार्स्टआव लोंग्रोनोसै 6:30सो जाबाय दा जोहोलावा फैबा जोहोलावखौबो फुदुंना होनांसिगोन आरो दिनै एसे थाब फैनो होदों सानफ्रोमबो लेट जायो बिहा दिनै आं दाउ बेदरबो लानानै दोनबोदों ना ब्रयलार चिकेन एकदम बार्थ फ्लु टाइमनिफ्रायनो जायाखैमोन ओंखायनो बेखौ संनो होदों आरो आं संनानै जानो बादों आरो गावनि संनायनि टेस्टखौ लानो बादों फुङावथ' आं संबायनो दा बियो जोहोलावा संसिगोन आरो फैनानै माबायदि सङो हेल' हेल' कुकाराव मा संदों दिनै कुकारावसो बानायगोन आं दाउ बेदर वाइ बे कुकाराव मोजां ना बानायनो मोजां आरो बेयाव थाब जायो अके बेनिफ्राय कुकाराव बानायगोन दिनै ओमफ्राय दिनै जों बेसेबां दिननि उनाव 1 मास जाबाय खोमा ने जोङो दाउ बेदर जायो जाबाय ना जों मागोआवबो जायाखैमोन जोंना मागोनि सिगाङाव डिसेम्बरसोआव जादोंमोन खोमा 1 मास जाहां जाबाय आरो दाउ बेदर जायो दा ओंखायनो आं दिनै लाबोबाय आरो फाइनेलि माबायदि बानायगोन बेदरखौ सिम्पोल बानायगोन दिनै अके बेदर मोनसेल' ना बेदर बानाया आरो एफा जानोबो गोसो गैयाना ओंखायनो बेदरखौनो मोनसे बानायनो होदों आरो बेजोंनो बेदरा मोनबा बेहायनो ओंखामखौ बानायसिगोन ओइ नै जोंना मा होनो बेखौ दाउ बेदर आरो जेबो गैया ओंखाम दाउ बेदर उदाव बानलु बिराद बानलु दिनै जोंना दाउ बेदर बानायनायाबो बानलु होआखै आरो दाना आं बानलु बारा जानो हाया बिराद उदैया बोरैबा खस्थ' मोनो आरो ओंखायनो बानलुखौ हाथाव खालामगासिनो आरो जिन्दगिनिफ्राय हल लाइफ खालामा दा माने जेब्लासिम माने बेबिया जन्म जाया अब्ला एसे देरा अब्लासिम
बानलुखौ एसे बारा जानो हानाय नङा आरो आवगायावथ' बिराद जायोमोन ना बानलु दा लोगोफोर बेनोसै आरो जोंना दिनैनि दिनारा जानोसै दा नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ'आव दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर बिसिनायाव जिराय जिराय